এনেদৰে আজিৰ সময়ত গোটেই বিশ্বখনতে যিটো এটা প্ৰয়োজন অনুভৱ কৰিছে আমাৰ প্ৰাকৃতিক ৰক্ষা কৰিব লাগে তেনেকুৱা এটা প্ৰয়াস যাদৱ পায়েং ডাঙৰীয়াই কৰি আছে আৰু গোটেই বিশ্বই তেখেতক স্বীকৃতি দিছে আমি সকলো তেখেতক সন্মান জনাইছোঁ আজি অকল ভাৰততে নহয় বিশ্বৰ বিভিন্ন দেশত তেখেতক আমন্ত্ৰণ কৰি আছে সম্বৰ্ধনা জনাই আছে আৰু তেখেতৰ কথাবিলাক সকলো শুনি আছে সো যোৱা 30 লাখতকৈ অধিক বছৰ তেখেতে মানৱ জাতিৰ কাৰণে প্ৰাকৃতিৰ কাৰণে যিখিনি কাম কৰিলে সেইটো পৃথিৱীত এটা ডাঙৰ এটা ঐতিহাসিক এটা কাৰ্য হিচাপে এইটো ইতিহাসত লিপিবদ্ধ হ'ব আৰু আমাৰ গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্ম ট্ৰাষ্টক মই ধন্যবাদ জনাইছোঁ যে এই বছৰ তেখেতক এই বঁটা দিয়াৰ কাৰণে আমন্ত্ৰণ জনাইছে আৰু তেখেতে আমাৰ মাজত আহিছে মই তেখেতলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ बुंलायनाय खोनासंलायनाय बायदि जायो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बागै आं जिखिनिखौ बुंगोन बिखिनिखौ नोंथांमोना खनले खनले खोनाखाबाय जोंनि गासैबो मानसिफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सानसुमैग्रा गेदेर गोलावफ्रा गुरुदेवनि सायाव जिखिनि लिरलांबाय जिखिनि फोसावलांबाय जिखिनि बुंलांबाय बेखौ नोंथांमोना गासैबो खनले खनले खोनाखाबाय दा बेनिखायनो जे बे बुंबाय थानाय बाथ्राफोरखौ आङो बुंनो सानाखै जे मोनसे मोनसे माहारियाव बेबायदि साफा साफा गेदेमा सुबुङा बबेबा मोनसे समाव जोनोम जायो आरो बिथांनि जोनोमानो मोनसे खौरां मेसेज आरो बे जोनोमनि जि खौरां बिथाङा जे जोंनि हारियाव जोनोम जाबाय जोनोम जानानै जिखिनि मेसेजखौ बिथाङा होलांबाय जोंनो खौरांखौ बिथाङा होलांबाय बेखौ लानानै इयुननि समाव आगान सुरनो हायोब्ला मोनसे मोनसे हारिया जौगालांनो हायो दावगालांनो हायो आरो बेखौनो सम लानानै जों जुदि जोंनि हारियाव मोनसे मोजां मास्टार प्लेन एबा रोड मेप बानायनो हायोब्ला हारि जौगानायनि बेजों जोङो गमामायैनो आथिखालनि मुलुगाव जोंनि हारिखौ मोनसे जौगासार हारि महरै जोङो गायसननो हायो खोथाया जाहैबाय मा जे जोङो दिनैसिमबो गुरुदेवनि जि बोसोनफोर बिथांनि जि होलांनाय सानथौ सानस्रिफोर बेखौ नांगौ बायदियै जोंनि गेजेराव जोङो फोसावनो हायाखै माखासे जिखिनि दिनै ब्रह्म धोरोम सिबिग्रा जोंहा न'खर दङ एबा जोंहा सुबुं दङ बेखिनिनि गेजेरावनो बे खोथाफोरा सावरायबाय थानाय जायो आरो साफा सानै स्कलारफ्रा जेब्ला स्टाडि खालामो रिसार्च खालामो अब्ला बेवहाय माखासे लिरबिदांफोरा ओंखारो नाथाय बेनो जथेस्थ' नङा बे साफा सानै गेदेमा सुबुंफ्रा मोनसे हारियाव जोनोम जानानै बे हारिखौ दैदेननाय बे हारिखौ फोसाबनाय बे हारिखौ जोथोन लानाय बेल' नङा बियो मुलुगावबो बे हारिखौ दैखांलांनो हानायनि बोखांलांनो हानायनि माखासे हाबा मावलाङो नाथाय बै हाबाखौ उननि जोलैया बुजिनांगोन दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि बुंलांनाय बाथ्राफोरखौ जों बुजियोब्ला दिनै मुलुगाव गुरुदेवनि गेजेरजोंनो जोङो मुलुगाव सहैनो हायो आरो गुरुदेवनि सानथौ सानस्रिखौ फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि सिनायथिखौबो जोङो गोजौआव लानो हायो नाथाय जानो हागौ थांनाय 40 बोसोरसो बर' हारियाव माखासे आंग्रेज जाबाय गोबां सोमावसारनाय गोबां बायदिसिना जेंना जालांबाय बेवहाय रावबो गोसो होनानै हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जोथोन लानो हयथ' सम मोनाखैमोन नाथाय दायो जोंनियाव गोसो फैबाय मोनसे स्टेबिलिटि फैबाय मोजां सम फैबाय नैबे समाव जोङो गावबा गावनि खामानिखौ मावनो थाखाय बयबो आखायाव लानांगोन आं बेखौसो खावलायनो सानो मानोना बेखौ सोरबाया मावनाय नङा बेखौ जोंनो मावनांगोन आरो जाय बुजिसिनो बेनो मोजाङै मावनांगोन दा बेखौ जाय बुजियो बिथांमोनानो आखायाव लायोब्ला आरो बेनि थाखाय एसे डेडिकेसन एसे जुदि जोङो बयबो एफा एफा डेडिकेसन आरो खामानिफोरखौ जुदि कमिटमेन्टजों मावोब्ला बियो जानो हायैनि खोथा गैया दिनै गुबुन हारिफोरनि गेजेरावबो नुयो मोनसे मोनसे थट्स मोनसे आइडियाफोरखौ बिथांमोना इउनिभार्सेल लेभेलाव लांनो थाखाय माखासे डिजाइन खालामनो हाबा मावो आरो खम समनि गेजेरावनो बिथांमोना बेखौ साक्सेसबो जायो दा जोंनि गेजेराव जोंहा प्रब्लेमा बबेयाव जेंनाया बबेयाव जोङो बेखौ नायगिरनानै बरननांगोन जों मानो हायाखै जोंनियाव गोरों मानसि गैया नामा जोंनियाव दैदेनगिरि गैया नामा जोंनियाव कमिटेड मानसिफोर गैया नामा जोंनियाव बुजिग्रा मानसिफोर गैया नामा जोंनियाव गासैबो दङ खालि खोथाया जाबाय मा जे जिखिनि डेडिकेसन जोंनियाव खामानि मावनांगौ बियो मालाबा अभाब जायो बे ब्रह्म धोरोमनि बेलायावल' नङा गुबुन गुबुननि बेलायावबो
बे एखेयानो जागासिनो दङ जायनि थाखाय बर'फ्रा मुलुगनां थाखोआव थांनांगौ दिनै जोंहा एसे होबथानाया जालायलायदों आरो गुबुन मोनसेया जाबाय गावनि गेजेरावनो इन्टारनेल कनफ्लिक्ट जोंनि गेजेराव सासेया सासेखौ बाख्नायनो हायै सासेया सासेनि मोजां गुनखौ फरायनो हायै सासेया सासेनि मोजां गुनखौ एसेबो सापर्ट होनो हायै नैबेबायदि जेंनाफ्रा जोंनि हारिखौ माखासे जौगानायाव हेंथा होबाय थादों दा बेनिखायनो जोङो फैनाय लोगो लोगोनो गुरुदेबनि गुरु धामखौ जोंनि ट्रास्टआ आरो आफादा जेरैबायदि जोंखौ खावलायदों बेबायदिनो गुरु धामखौ फोसाबनायनि हाबाफारिखौ लादों आरो परबतजरायाव जोंहा गुरुनि जि मोनसे मुसुखा बेखौ जोङो देग्लाय बोसोरावनो बानायनानै डिजाइनखौ बेवहाय गायसननो सानदों बिथांनि जि फबनाय जायगा बिथांखौ दोननाय जायगा माने बे जायगायाबो ओरैबायदि नेग्लेक्टेड जानानै दङ बेखौ माने नांगौ बायदियै माने खालामनो जोङो जेरैबायदि जोथोन लानांगौबा जेरैबायदि सोरजिनांगौमोन जों बेबायदि सोरजिनो हायाखै दा बेफोरो जोंनि हारिनि थाखाय एसे लाजिनांगौ जादों जायजों हारिया मुलुगनां थाखोआव जौगानो हायो बेखौसो जोङो गारनानै दोननाय आरो जेराव जों हाया बेखौसो जों नाजाथाबबाय थादों दा बियो जोबोद इजि बियो गुरुदेबनि बाथ्राखौ जुदि जों फोसावनो हायोब्ला बियो बारा गोबाव नांनाय नङा मानोना मुलुगाव ओरैबायदि सुबुंफोरखौ जोबोद गोसो होयो जायफोर मुलुगखौ दालांदों सुबुं समाजखौ दादों माहारिखौ दादों बेबायदि सुबुंफोरखौ मुलुगाव जोबोद गोसो होयो मानसिफ्रा रेसपेक्ट खालामो अनार खालामो दिनै नायदो नोङो जोंहा लास्ट माने मोनब्रै मोनबासो सेन्सुरिनि उनथिं थांबानो नुगोन शंकरदेबनिफ्राय लानानै आसामाव जिखिनि नर्थ इस्टआव दङ आरो मोनसे मुलुगाव जिखिनि दङ बिथांमोनखौ लानानैनो मोनसे जाथिया दावगालांनो नागिरो दिनै शंकरदेबखौ लानानैनो असमिया हारिया दिनै गावनि हारिखौ खौसे खालामनाय जौगाहोनाय सोद्रोम खालामनाय बेजोंनो बिथांमोना गासैखौबो बिथांमोननि जि माने मोखां बेखौ मुलुगाव दिन्थिनो नागिरदों दा जोंहाबो जोंनि समाव दिनै जोङो बबेखौ जोङो लायोब्ला आयदा हिसाबै जों जौगानो हायो दिनै गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि मुङाव जोङो मोनसे इउनिभारसिटि गायसननो हायो बे मोनसे स्पिरिचुवेल इउनिभारसिटि जानो हायो मानोना बै समाव जिगु जौथाइनि जागायजेननाय समा जोबोद मोनसे क्रिटिकेल सममोन जेरावनाखि भारतनि उदांस्रिनि सोमावसारबाय थानाय सम बेवहाय माने ओरैबायदि मोनसे क्रिटिकेल समाव ओरैबायदि गाज्रि थासारियाव गुरुदेबा माने हारिखौ खौसे खालामनानै बिनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै खोमसि फोथायनायफोरखौ बोखारनानै मोजां मोनसे हारि दानो नागिरदों बेखौनोथ' जों बयबो होसोबाय थादों जों गुबुनखौथ' होसोआखै जोंनि थांखियानो बेनो साफ्रोमबो बर' फिसाया सोद्रोम जानांगोन मोजां जानांगोन बिनि देहा सावस्रिनिफ्राय लानानै बिनि मेन्टेल फिजिकेल स्पिरिचुवेल इडुकेसन बिनि वेल्थ मा होनो बेखौ इक'नमि रांखान्थि गासैबो जौगानांगौ बेनो जोंनि थांखि आरो बेखौनो गुरुदेबा दिनैनिफ्राय प्राय 100 बोसोर सिगाङाव बे खामानिखौ जागायदों दा बेखौ दिनै जोङो हमथानो हायै फोसावनो हायैया जोंनि थाखाय दुखुनांथाव दा बेखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे ट्रास्टनिफ्रायनो नाजानानै जे गुरुदेबनि मुङाव मोनसे इउनिभारसिटि सोरजिनायनि हाबाफारिखौ खालामनांगोन गामि गामि जोंहा थानसालि लुनाय मन्दिर लुनाय बायदिसिनाफोरखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा दा सिन्था खालामो जे बोरै बहा मोनगोन फैसा सोरनियाव मोनगोन मा मोनगोन बोरै मोनगोन आङो सलुसनखौ बेखौसो होनो सानदों जे मोनफ्रोमबो हारियाव जि मोनसे धोरोम सिबिनाय आरो स्पिरिचुवेलिटि बेखौ बयबो गोजौआव दोनो दा जोंनि हारियावबो बेखौ गोजौआव दोननांगोन हारियाव बबेबा मोनसे जिनिसखौ जोङो मालायनि मदद लायालासे खालामनांगोन दा माखौ खालामनो माखौ मावनो जों बेखौ गावनो थांखि लानांगोन दिनै जोंहा बाथौ सिबिग्राफ्रा जों सानोबा जे जोङो थानसालिखौ रावनिबो फैसाजों नङा गावनि फैसाजों ला ब्रह्म जोंहा जायखिनि दङ बिथांमोना सानोबा गामियाव मोनसे मोजां मोनसे साफा हामना फिसा थानसालि नांगौ बा जोंनो मन्दिर नांगौ बेखौ जोङो गावनो बानायनानै लागोन बारा बिराद बुरजा फैसानि बाथ्रा नङा दा दिनैसिम 10 बोसोर रायजो जाबोबाय जोङो 100 बोसोर रोजा बोसोर बे समाव बेफोर खोथाफोरखौ जोङो दिनै बारा सावरायलायबाय नङा बेखौ मावनायनि मोनसे सम फैदों ओंखायनो जों सरकारनि फारसेनिफ्राय मेन जिनिसा जाबाय गुरुदेबनि मुङाव माखासे इनस्टिट्यूशन डेभेलप जानांगोन बेखौ जों बारा गोसो होदों ओंखायनो थांनाय बोसोराव 3 करोड़ हरनाय जादोंमोन गुरुदेब धामनि थाखाय देग्लाय बोसोरावबो आरो हरबावगोन नांगौ 3 करोड़ नांगौ 5 करोड़ नांगौ खिन्थु मोनसे जिनिसखौ जोङो डेभेलप खालामग्रोनांगोन जायजों गुबुननिफ्राय मानसि फैयोबा स्कलार फैयोबा गुबुन हादोरनि मानसि फैयोबा एटलिस्ट जों बुंनो हायो जे नोंथाङा नैबे जायगायाव थां होननानै दा थांनाय लोगो लोगो बेयाव थानो जिरायनो जायगा गैया मानसिया थानो जायगा गैया माबा मोनसे खामानि मावनो जायगा गैया दा लिंग्रायाबो लाजियो लांग्रायाबो लाजियो बेवहायनो जोंहा खालामबाय थादों दा ओंखायनो दिनै दिल्लीयाव बुंदों
आङो बेखौसो बुंनो सानदों गाज्रि मोनाखै नाथाय इयुनाव बुङोबाथाय माखासे एडभान्स प्रिपारेसन खालामनानै जे माखासे इनस्टिट्युसनफोरजों जोङो कानेक्ट खालामनांगोन जेरै माखासे स्पेसियेल इनस्टिट्युसनफोरजोंबो जों कानेक्ट खालामनो हायो अब्ला आरो मिनिंफुली जों बेखौ खालामनो हायो दा बेनिखायनो दिनै आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै गुरुदेवा जिखिनिखौ बिहोमाखौ बर' हारिनो होलांबाय बेखौ दिनैसिमबो जोङो जि सनमान होनांगौ बेखौ होनो हायाखै आसाम सरकारनिफ्राय मोनसे बान्था होदों राष्ट्रनिफ्राय मोनसे बान्था होदों बेखिनिया जथेस्थ नङा जों आरोबाव गुरुदेवनि मुङाव गोबां खामानि मावनांगोन बेखौ लानानै ब्रह्म धोरोम आफाद ट्रास्ट आरो ब्रह्म धोरोमजों लोब्बा थानाय सानसुमै एबा बर' हारिनिनो सानसुमै मानोना गुरुदेवा ब्रह्म धोरोम सिबिग्रा जोंनि जिखिनि सुबुं दङ बा न'खर दङ बेखिनिल' मानसि नङा बे सारा बर' माहारिनिनो सासे बियो गुरु दा बे हिसाबै बिथांमोननि थाखाय बयखौबो लानानै जों साननांगौ आरो इयुनाव जों मा मावजायो बिनि सायाव देग्लाय बोसोरनिफ्रायनो नैबे 166थि जोनोम सान खुंनायनिफ्रायनो थांखि लानांगौ जे फैगौ 10 बोसोरनि गेजेराव जोङो गुरुदेवखौ मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय माखासे हाबा मावगोन आरो बेवहाय जायफोर प्रफेसारफोर दङ स्कलारफोर दङ सानग्रा सानसुमैफोर दङ बिथांमोनखौ लानानै डिजाइनखौ खालामनांगौ आरो जों खामानिखौ मावलांनांगौ दा जोबथारनायाव बयनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जेब्लायसिम जोंनि बैसोआ थागोन जिउआ थागोन बै समसिम बेबायदि गेदेमा सुबुंखौ सिबिबाय थागोन आरो बिथांमोननि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन आङो बेखौनो अरायसम नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो जिखिनि हाबाफारि उनाव लागोन बे अरायसम जोङो एसोसियेट जालांबाय थागोन बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।